हेलो लोगोफोर वेलकाम टू माय बी ब्लॉग्स यूट्यूब चैनल। स' लोगोफोर नै दा आं थांबाय थादों माने माइखो दै गैयाब्ला माबोरै दैखौ लाखिनानै गायनो हायो। स' लोगोफोर आं नोंसोरखौ बेखौनो दिन्थिनो थांनो नागिरदों दिनै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेनि थाखाय लाना फैदों आङो माने दैखौ लाखिनानै बोरै माइखौ गायनो हायो। स' लोगोफोर नै आं दा थांगोन माइ गायनो। Sorry माइ गायनाय नङा माने आं माबासो दिन्थिनो थांनो नागिरदों माने दैखौ माबोरै हंगारनानै माइखौ गायो दै नांगौ जायोब्ला स' बेखौसो दिन्थिनो थांनो नागिरदों आं लोगोफोर। आं साइकेलखौ बेयाव दोनना लायो। स' लोगोफोर नोंसोर नाय मोनफैबाय आङो दै नांगौ जायोबा दैखौ एंगारना बोरै माइखौ गायो लोगोफोर नोंसोर नायब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंसोर नायबाय था दैखौ बोरै फारसेथिं मिलायना गायलायगासिनो। स' लोगोफोर बेनो गेटआ माने खोलाथिं दै नांगौ जायोबा खोलाथिं दैखौ हेंगारना होयो आरो साहाथिं नांगौ जायोब्ला माने दैखौ गोथेना होयो। बेबायदिनो रानलायनानै माइखौ गायलायो लोगोफोर। माने इथिं नांगौ जायोबा बिथिं हगारो, बिथिं नांगौ जायोबा बिथिं होथेयो। स' बेबायदिनो माइखौ रानलायना गायलायो आरो बे बिराद हेल्प खालामो माने बे गेटआ बिराद हेल्प खालामदों बे माइ गायनायनि थाखाय लोगोफोर माने। स' लोगोफोर बै खोलाहाजों माइ गायनो दै नांगौ जायोब्ला हंगारना होयो आरो बेबायदिनो रानलायना गायो माइखौ। स' गेटखौ ओरै थेबा ओरै लासै थाङो आरो दैया। स' लोगोफोर बे दैनि गेटखौ खुलियोबा नै माबाखौ माने फिदिं होनांगौ आरो सिगांथिं साहाथिं माने दै नांगौ जायोब्ला बेखौ होथेना होयो आरो माइ गायनो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोर।